फेसमिटआव जों बुंनो नागिरनो थाखाय जाबाय जे बे बिथाङा बेबायदि जाहाथे द्वितीयबाराव जाहाथे जोंनि एगेन्स्टआव बेबायदि खोथा बुङा जों आं बेखौ जमदा ब्लकनिफ्राय बेखौ हखायनो होबाय बिथाङा बिपिएफनि गोख्रों मावदों बिथाङा जे बबे जायगायाव दै लोंनानै फैफानानै दिनै बे नुजाफैदों बबे मा गावनि स्वभाबखौ नायग्रोदों ना बिथाङा गावनि स्वभाबखौ नायग्रोथों दिनै बियो बिपिएफआव दं बिजेपिआव थांदों इउपिपिएलआव फैदों बेजों लोगोसे दा मा बियो बिपिएफआव थांफिनदों बे गावनि स्वभाबखौ माबायदि देखायनो सानदोंमोनलाय दिनै मानो एफोर देखायबाय बेलाय जों नुगोन जोंबो नायगोनथ' खुलुमबाय गेजेरावनो आं जमदा ब्लकनि आफादगिरि जानानै दिनै मैया जे उइलियाम नार्जारिया बिथाङा जे जोंनि एगेन्स्टै इउपिपिएलनि एगेन्स्टै जे खोथाखौ बुंदों बे साब्रै राजबंसिखौ लानानै बिथांमोना जे मन्डेनि लानानै जे जयनि लिंबोनानै बिथांमोना जे थांफिनलायनानै उनावहाय जे जों फैसा मोनहैयाखै बिथांमोना फैनानै जोंजों जयन जाफैबावदों जे जोंनि कर्मिका बे उइलियामा जे बुंदों जे बे गावसिनि नङा जोंनिबो नङा बे बबे एगेन्स्टआव बुंखो बे खोथाखौलाय बे खोथाखौ बुंनो बे लाजिनांगौ दं बे जिनिसा बेबायदि बुंनो नाङा बियो दिनै बियो बोरै बुंनो हाखोब्ला 20,000 जों नुदों जे इउपिपिएलनि मा दाखालि एमपिनि भटआनो 8,200ल'नो बबेनिफ्राय 20,000 फिनोलाय बे एसे माने जों बे दाखालि जयनिंआवबो नुदों मानसि 4,000ल' जादों बबाव 4,000नि जयनिं फिनोलाय बे टटेलि 4,000ल' आरो बबेनि 4,000 जयनिं जागोन आरो बे हिसाबै 8,000 10,000 मानसि जानांगौमोन जों नुदों 4,000ल' मानसिया दा बबे खेथ्रआव बे बुंनो हागोन 12,500 बेजों लोगोसे माबा जाहैबाय 20,000 बबे हिसाबै नुबोदोंमोनलाय आरो दिनै बियो राजबंसि सासे धर्मलम्बी मानसिफ्राखौ दिनै बेफारिसो बुंनो थांनांबाय लाजियाखै नामा बियो सासे बे धर्म सिबि मानसिफ्राखौ बेबायदि खोथाखौ बुंनो थाखाय बबे जुक्ति मोन्दोंमोनलाय बबे क्षमता मोन्दों बियो सासे मोनसे जाथिखौ बे बिथाङा रायनो थाखाय बेबायदि रायनो नाङामोन बिथाङा बेबायदि एसे लाजिनांगौसो दिनै बबेनिफ्राय बे फैनानै बे एथ' खगाफोरा फैदों जे बय जोङो एसे लाजिदोंसो बिनि बिसयखौ लानानै बेसेबां थाखा दं बिहालाय जों नुगोन थ' बिसिनि थाखाखौ बेसेबां बाहायो